बिराद गिदिर दुखुनि सान आरो बिराद गिदिर सुबुंखौहाय खहा जानानै थांबाय। बर'नि मोननै दोलोआ गावजों गाव बिबार माला सोलायनानै गावनि पार्टिनि बिबार माला सोलायनानै बर'नि माखासे मावनो गोनां खामानिया बेनो नामा? गावजों गाव पार्टी सोलायनायानो बर'नि मावनाय खामानि नामा? The sixth schedule T. Sixth schedule whole mini constitution. Sir, sixth schedule whole mini constitution. Yeah, ekon kitabot char. Ekon kitabe sixth schedule opor ataikoi bhal kitab sir. Justice B.L. Khanchariai koise. Supreme Court Chief Justice Secretary koise. Sixth schedule whole mini constitution. Aro Chief Justice Hidayatullah koise je sixth schedule whole constitution within constitution. মিটিং কৰাৰ কাৰণে বা মিলিত হোৱাৰ কাৰণে অসুবিধা নহয় আৰু সেই কাৰণে আমি কৰিছিলো যাতে স্কুল কলেজত যাই পেলাই যাতে এইবিলাক মিটিং নহয় নৰ্মেল সেমিনাৰ ওয়াৰ্কশপ বিলাক স্কুল কলেজতো হ'ব পাৰে কিন্তু পলিটিক্যাল মিটিং বিলাকো মানে হলৰ অভাৱত স্কুল কলেজত কৰে গতিকে এতিয়া আৰু পলিটিক্যাল মিটিং বিলাক কোনো স্কুল কলেজত কৰিব নালাগে 40টা সমষ্টিত 40টা অডিটৰিয়াম আছে তাত আৰামছে কৰিব পাৰিব Fifth schedule whole constitution within constitution. আমি এই শেষটো বুজি পোৱা দৰকাৰ যে ভাৰতৰ সংবিধানে যেনেকৈ 370 অনুচ্ছেদ দিছিলে তাতকৈ গুৰুত্বপূৰ্ণ আমাক অনুচ্ছেদ দিছে 6th শিডিউল গতিকে এই 6th শিডিউল আমাৰ ষ্টেট উইদিন ষ্টেট আৰু সেইকাৰণে বিয়ন্ড 6th শিডিউলৰ কথাটো যে মনোৰঞ্জন তালুকদাৰ ডাঙৰীয়া কৈছে যদি বিয়ন্ড 6th শিডিউলৰ কথা ক'ব লাগে তেতিয়া হ'লে আমাৰ কাৰ্বি আংলং উত্তৰ কাছাৰ আৰু বিদ্যাধিক আমি ভাৰতৰ সংবিধানৰ 244A এর অধীনত আমি 244 এর অধীনত স্যার আমার প্রকৃত যেটো ছাত্র হাকর কে ছাত্র এখন স্টেট উইদিন স্টেটের ব্যবস্থা করব লাগিব স্যার ভিডিওनि फुटिसाव खोनाखाबाय काउन्सिला गावनो आलादा आयेनजों दैथाय हरजानाय गावनो काउन्सिलखौ सालायनो हानाय आयेना दंखायो नाथाय दिनैनि समाव जों नुदों सोरबा लिडारा गावसो होफैनाय गावसो लाबोनानै होफैदों काउन्सिला खुनु आयेनजों फैफानाय नङि बायदिखौ जों नुदों सोरबा लिडारनि थाखायसो काउन्सिला फैनाय आरो हरनाय बायदि जों नुदों नाथाय काउन्सिलनि गोहो खुंथायखौ गाव गावनो सालायनो हानाय गोहो खुंथायखौ काउन्सिलजों फैफानाय आयेना गावहा आलादा आयेन थाखानाय बेबायदि जों सालायनो मोननाय जों खुंथायखौ जों नुवासै सोरबा लिडारनि गोसोबायदि काउन्सिलखौ हरनाय गोसोबायदि गावसो काउन्सिलखौ आखाइ मुथियाव लानाय बायदि जों नुदों दिनैनि माखासे समफ्राव गुबुन गुबुन माखासे निउसफ्राव नायोबा ससियेल मिडियाफ्राव नायोबा सोरबा लिडारनि थाखायसो काउन्सिलखौ जों मोनबोनाय बायदि आरो गावसो काउन्सिलखौ आखाइ मुथियाव लानाय बायदि जों नुदों UPPL जिन्दाबाद आरो जोंनि लोगोफोरनि गावजों गाव गोदोनायाव आर'नाइ गाननानै गावजों गाव बिबार माला गाननानै थेरफाथिलायनाय गावजों गाव लाजि फोनांनाय बेनो बर' हारिनि खामानि मावनाय नामा गावजों गाव पार्टी सोलायनाय गावजों गाव माखासे लाजि फोनांलायनाय गावजों गाव माखासे आर'नाइ सोलायनाय आर'नाइ गानलायनाया बर'नि माखासे खामानि मावनायफोरनि थांखि नामा जों दिनै नुदों मोननै दोलोजों आर'नाइ गानहोलायनाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय मालाबाबो मोननै दोलोजों जों खौसे जागोनखौ जों नुहुरा आरो मालाबाबो बे खौसेनि खामानि मावगोनखौ जों मालाबाबो जोङो नुहुराखै नाथाय मोननै दोलोखौ जों आसा खालामनो हायो दे अराय समनि थाखाय बर' MLA आरो ट्राइबेलनि गेजेराव MLA खौ बांसिनै आरो दैथायहरनो हानाय आरो MP खौ बर'निफ्राय आरो ट्राइबेलनिफ्राय बांसिनै दैथायहरनो हानायखौसो मोननै दोलोआ थांखि लानांगौ नाथाय जों नुदों साफा सानै बर' MLA साफा सानै MP आरो ट्राइबेलनि गेजेराव साफा सानै MLA साफा सानै MP दं नाथाय बेफोरखौबो जों खोमानानै लानो थांगासिनो दं जोंनि बर'नि मोननै मैखोमै थानाय बर' हारिनि गेजेराव UPPL आरो BPF थासेयाव मानो दिनै जों MLA खौ बांसिनै दैथायहरनो हायाखै MP खौ जों बांसिनै मानो दैथायहरनो हायाखै जोंनि नाजानांगौआ थांखिया बिसो नाथाय गावजों गाव गावनि काउन्सिलावनो गावजों गाव थेरफाथिलायनाय गावजों गाव गोदोनायाव पार्टीनि सिम्बल गोदोनायाव सोलायलायनाय गावजों गाव बिबार माला गानहोलायनाय गावजों गाव लाजि फोनांलायनाय जोबोद लाजिथावना थांखिया मा जानांगौ
बांसिनै बर' MLA बांसिनै बर' MP गोजौआव जों दैथायहरनोसो जोंहा गावजों गाव सावरायलायनाय गावजों गाव सिंजों सिं माखासे थांखिखौ लानाया जोंनि बर' हारिनि थाखाय गिदिर थांखि जानांगौ। गिबि गिबियावनो आं जोंनि बर'नि मोननै दोलोखौ आं खावलायो। नैबे आंनि खाथियाव बा आंनि साखाथियाव भिडिअनि फुटेजाव नुदों हरसेयावनो समायना रमायना, हरसेयावनो जोबोद नायनो समायना। सोरनि थाखाय? जाय गेदेरमाया दिनै गुवाहाटियाव नुजाथि फैगोन, जाय गेदेरमाया दिनै नुजाथि फैगोन, बिल्डिं गोजौ गोजौ, लामा थारै बेनार आरो माखासे धरनाखारि, माखासे आन्दलनखारिफ्रा जाहाथे आन्दलन खालामनो हायै बायदि सोरगिदिं औवानि बेरा, खौथि खौथि थाखा गारनानै बे प्रग्रामखौ लादों। जोबोद बाख्नायथाव। हरसेयैनो, हरनैयैनो, हरथामैनो महर सोलायनाय। माबोरै सोलायखो? जाय दै सारग्रा, जाय लामा सिबग्रा, जायफोर समायना रमायना लामानि महर मुस्रिखौ खालायनानै लामा थारै बेनार, लामा थारै समायना रमायना माखासे बिबारफोरजों बरायनो थाखाय दिनैनि बे समाव जाय गेदेरमाखौ बिल्डिं सा जेरैबो बेनार, गिदिर गिदिर बेनार, खौथि खौथि थाखा गारनानै बेनार बानायदों। आरो जाय आन्दलनखारि, जाय बेरेखा दल, जायफोर माखासे आन्दलनखारिफ्रा जाहाथे आन्दलन खालामनो हायै बायदि जेरैबो औवानि बेरा, लाख लाख औवा गारनानै बेरा फारफ्रामबो नैबे आंनि साखाथियाव भिडिअनि फुटेजाव नुदों। मोनफ्रामबो लामा थारैनो औवानि बेरा आरो बेनार आरो समायना रमायना बेनारजों लोगोसे खौथि खौथि थाखा गारनानै बे प्रग्रामखौ लादों। जोबोद बाख्नायथाव। मानो थाखाय? जाय गेदेरमाया दिनै इन्डियाखौ जोबोद स्पिडै मावदों माखासे जौगानाय खामानिफोरखौ आरो इन्डियानि सिङाव थानाय जेसेबां जनजातिफोरखौ हानायमानि माखासे खामानिफोरखौ हेफाजाब मदद हरनायनि थाखाय गुवाहाटियाव दिनै जाय गेदेरमानि बेनारा लामा थारै बिल्डिं सामानि बरायजादों बेनारनि गेजेरजों जाय गेदेरमानि महर मुस्रिखौ होनानै जेरैबो समायना रमायना हर सान लाइटआ जोंगासिनो, जोबोद बाख्नायथाव। बेबायदिसो जोंनि बर'नि गेजेराव बा ट्राइबेलनि गेजेराव नाजानांगौ। नाथाय जाय जोंनि बर'नि मोननै दोलोआ MLAखौ बांसिनै आरो बर'निफ्राय हरनो हागोन नामा, ट्राइबेलनिफ्राय बांसिनै MLA MPखौ हरनो हागोन नामा, बेफोरबायदि जोङो नाजानाय जोंनि मोननै दोलोखौ जों नुवाखै। जाय दिनै गेदेरमाया गुवाहाटियाव ओरैबायदि लामाया मेथाइ दोननानै, ओंखाम दोननानै फाखा लामायाव जाजानाय बायदि सिबदों, हाद्रि गुफुंनाय दै सारदों, हर सान लाइट, सानावबो लाइट, इलेक्ट्रिकनि लाइटआ जोंगासिनो। अब्ला बेसेबां बे गेदेरमाया सनमान गोनां। बेबायदिसो जोंनि बर' लिडारफ्रा जानो नाजानांगौ। नाथाय जोंनि बर'नि जाय मोननै दोलोआ गावजों गाव BPFनि मानसिया UPPLआव आर'नाइ गाननानै, बिबार माला गाननानै गावनि गोसोखौ जोबोद खुसि। सोरबा UPPLनि मानसिया BPFआव हाबनो मोनोबा जोबोद रंजाखांनाय। सोरबा गेदेरमा रायजो राजाफ्रा ओरैनि पार्टी बरायजानायाव रायजो राजाफ्राबो जोबोद खुसि। नाथाय जायखिजाया मोननै दोलोनि गोहो खुंथायाव सोरबा पार्टिया थायोबाबो बर'नि खामानि मावखानांगोन बा BTC BTRनि खामानि मावखानांगोन। जाय BTC BTRआव गुबुन गुबुन हारि माहारिफोर दं, गासैखौबो गोरोबनानै खामानिखौ मावलांखानांगोन। नाथाय ओरैनिया ओरै हाबोबाल' जों लामाखौ मोनगोन बा जोंनि जायगा जौगागोन बे नङा। जायखि पार्टिया फैया मानो खामानिखौ मावखानांगोन। बिनि थाखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखै। जाय गेदेरमाया दिनै गुवाहाटियाव जोबोद समायना रमायना फाखा लामाया ओंखाम जाजालायनाय सिबदों, दै लुदों
आरो समायना रमायना लामाफोरखौ साजायनानै मोनफ्रोमबो लामानि सेर सेर औवानि बेरा रावबो जाहाथे आन्दालन खालायनो हाया रावबो दरना होनो हाया बिनि थाखायनो मजबुत लाख लाख औवा गारनानै बेरा होदों जोबोद बाख्नायथाव आरो जाय गेदेरमाफ्रा दिनै खौथि खौथि थाखा गारनानै बे प्रग्रामखौ लादों जोबोद बाख्नायथाव नाथाय जोंनि बर' लिडारफोरखौ आं गले गले आं खावलायगोन नैबे आंनि साखाथियाव भिडिअनि फुटेजाव नुलांगासिनो दं मानो थाखाय बरायजादों बेबायदि बरायजानो नाजानाया गेदेरमा जायोबा बांसिनै जोङो MP MLA दैथायहरनो हायोबा जोंनि बर'निफ्रायबो सोरबाया बेबायदि मासिखौ बा गादिखौ मोनहैनो हागौ जेरै दिल्लीखौ बेसेबांबा समनिफ्राय नाजा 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 दिल्लीखौ सोर सालायखो नाजाथाबोबा जाफुङो नाजाथाबोबा जाफुङो दिल्लीखौ सोर सालायदोंमोन आरो दिल्लीनि मासिखौ लानो थाखाय नाजा नाजा सोर सालायखो थिग जोंनि बर' हारिनि गेजेरावबो नाजायोबा MLA खौ जों बांसिनै दैथायहरनो हागोन MP खौ जों बांसिनै दैथायहरनो हागोन नाजायोबा नाथाय गावजों गाव बे साफा सानै MLA नि गादिखौनो जोख्लायनो नाजायो साफा सानै MP नि मासिखौनो जोख्लायलायनो नाजायो अब्ला बांसिनै बारायनांगौ ना गावजों गाव जोख्लायनांगौ जों बिदिखौसो नुदों जोबोद लाजिथावना जोंनि बर'नि मोननै दोलोनि माखासे आखुफोरखौ मानो होनोबा जोङो खोनाबोदों गावजों गाव जाय गोहो खुंथायाव सोरबा BJP कंग्रेस गावजों गाव थगायलायो होननानै जों खोनायो माखौ थगायलायो जोंनि पार्टियाव इसिखिनि होगोन होननानै लेंहरलायनानै माखासे पावार लुज खालायनाय नाथाय जों नुयो सोरबाया इसिखिनि होगोन आरो जाय मानसिया होगोन होननाय लोगो लोगो थाखानि लबाव थांनानै जों खोनाफिनो सम सम जा खौथि खौथि रां होगोन होननानै लेंहरजादों नाथाय लामा ससेयाव एसे रां होनानै माखासेखौ थगायजानाय फस्थायदों आंखौ एसेखिनि रां होगोन होननानै लेंहरदोंमोन नाथाय फार्स्ट टाइमाव जा होदों बेल' उनाव आं मोनासै दा बेबायदि बर'नि मोननै दोलाबो जानो थांगोन नामा मालाबा समाव BPF नि मानसिया जों एसेखिनि होगोन मालाबा समाव UPPL नि मानसिया BPF नि मानसिखौ जों एसेखिनि होगोन फार्स्ट टाइमाव जा साहा खरस होबाय उननि समाव आसाजोंनो गासैबो दावदै जानाय बेबायदिखौ जोङो खोनाबोयो सम सम बेबायदि जादोंबो जानो हागौ बा जायाखैबो जानो हागौ नाथाय जों बांसिनै कंग्रेस आरो BJP नि गेजेराव जों खोनादों जोंनि पार्टियाव फै नों दिनै एसेखिनि लागोर आरो माखासेखौ एसेखिनि जों समाव होगोन नाथाय फार्स्ट टाइमाव जा होदों साहा खरस थाव खरस बेखिनिल' आरो बिनि उनाव माखासेखौ जों मोननाय खोनायाखै दा नै आं भिडिअ बानायदों रुम सिङाव एकदम पेट्रलिं हेलिकप्टारा पेट्रलिं गिदिंगासिनो दं गुवाहाटियाव जाहाथे जेबो खैफोद आफोद जाया गाहायजोंबो स्ट्रिक्ट आर्मि पुलिस गोजौजोंबो अपारेशन हेलिकप्टार अपारेशन एकदम स्ट्रं डिउटि दिनैनि बे हाबाफारियाव जोबोद बाख्नायथाव आरो जाय गेदेरमाफ्रा बे प्रग्रामखौ लादों गुवाहाटियाव दिनै मदि सारा जोबोद गिदिर प्रग्रामनि थाखाय नुजाथिफैगोन आरो बे हाबाफारियाव खौथि खौथि थाखा गारनानै बे हाबाफारिखौ लादों सान हर लाइट जोंनाय जेरैबायदि लामा नैबे नायनानै बयबो एसेबाबो नुदों गोजौ गोजौ बिल्डिंआव बेनार खौथि खौथि थाखा गारनानै बेनार बानायदों बेबायदि जानो नाजानाया जोंनि बर' हारिनि थाखाय गिदिर थांखि लानांगौ BPF आरो UPPL गावजों गाव थेरफाथिलायनानै जेबो बर'नि मावनो हानाय खामानिखौ गावजों गाव थेरफाथिलायनानै खामानि मावनो हारिनि जों बेखौ नुहुरा खौसेथि सिंजों सिं खौसेयासो खामानि मावनो हानाय जोबोद लामाखौ जों दिउ दिउ नुहुरो जोंथि जोमलाव जों नुहुरो खौसे थायोबा अरायसम खामानि मावनो थाखाय गोसो गोरबोआव गोजोन मोनो